बर' थुनलाइ आफादाव मा जादों? मोनसे बमा लाइजाम। बर' माहारिनि पेरेन्ट अर्गानाइजेशन गोथार बर' थुनलाइ आफादाव गुनजेर अरनो हमबाय नामा? बर' माहारिनि राव थुनलाइ जौगाहोनायनि गेदेर थांखि लानानै दाजानाय बर' थुनलाइ आफादनि सायाव मानि बमा लाइजाम? मा दं बे बमा लाइजामाव? बमा लाइजामनि सायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे खौरांगिरि मेल। मानिजाथाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गोबाव समनि रांगिरि लोगोसे नेहाथारि आदा बर' जोंनि जिल्लानि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां बसुमतारी। जों दिनै बे समावहाय उदालगुरि जिल्लानि गाहाय मावख' बिहुराम बर' भवन बेवहाय ज' जादों आरो जों दिनै बेवहाय 18 मे बे 18 मे एबा बर' बिजों सान बेखौ जों दिनै आसाम सरकारनि जि मोनसे SOP बेखौ बिथांमोननि बिथोन बायदियै जोङो बारा मानसि जों लेङालासिनो बेवहाय जों बे हाबाफारिखौ जों फालिदों आरो जों बयबो मिथिगौ जे जोंनि बर'फोरनि जि मोनसे जारिमिनारि सान बेयो 1963 मायथाइनि दिनैनि सान। बे सानावनो आसाम सरकारा बर'फोरनो बर' बिजोंखौ जोंनो फरायनायनि थाखाय बिथांमोना गनायथि होदों। जोङो बिनि थाखाय जों दिनै बे मोनसे गोथार सानखौ जों बेवहाय फालिदों आरो बेजों लोगोसे जोङो साबायखर बावनांगोन जे जोंनि बर'नि जि मोनसे राव बे 1963 मायथाइनिफ्राय थाबथायालासेनो जोंनि गेदेमा थुनलाइ सिबियारि जोंनि हारि सिबियारि बिथांमोननि जि नारा नाथा मावसोमबोनाय बिथांमोननि नाजासोमबोनाय जोंनि थुनलाइगिरि जोंनि लिरगिरि जोंनि समाज सिबियारि बिथांमोननि आरो लोगोसे राजखान्थिगिरि बिथांमोननि मददाव दिनै जोंनि बर' रावा जोंनि भारत हादरनि मोनसे राव हिसाबै गनायथि मोनबाय। जों दिनै बेजों लोगोसे खावलायगोन जे जिहेतु जोंहा गोबां जेंना जेंसि दंबावो जों दिनै BTR सरकार आरो आसाम सरकार जों बिथांमोनखौबो खावलायगोन जे दिनैनि बे गोथार सानजों लोगोसेनो जाहाथे जोंनि बर' बिजोंनि जायफोरनाखि भेन्सार फरायसालिफोर थालांदों बेफोर गासैबो जाहाथे सरकारिकरन जायो बेखौ जोङो जोंनि आथिखालनि गोदान जि मोनसे सरकार आसामाव फैफिनबावबाय BJP सरकारनि दैदेननायावनो मित्रजोट आरो लोगोसे जोंनि जि मोनसे BTRनि सरकार जोंनि मानिजाथाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांमोनखौ जों खावलायगोन जोंनि जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालिफोर थालांदों जाहाथे बिसोरो BTCल' नङा आसामाव जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ भेन्सार बेफोरखौ बिथांमोना लानायनि मोनसे राहा खालामो बेखौ जोङो दिनैनि दिनाव बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै खावलायदों। आरो बेजों लोगोसे जों दिनै जोंनि बर'जों लोगोसे सारा आसाम सारा बुहुमनि मानसिफ्रा जि मोनसे गिलु बालु बेरामजों गाग्लोबजादों बे जाहैबाय जे COVID-19 एबा कर'ना भाइरासजों। दा बेनि बेलायाव जोङो जोंनि उदालगुरि जिल्ला खुंथाय एबा जोंनि DC बिथांनि खावलायनाय बायदियै आरो जोंनिफ्रायबो जोङो साननानै जों सारा उदालगुरि जिल्लायावनो जों मोनसे फोसावलाय जों फोसावदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै थायो। बे बेरामा जोबोद गिलु बालु बियो मानसिफोरनि न'खर मानसिफोरनि जिउ गोबां खहा खालामनो हायो। बेनिखायनो जों मोनसे फोसावलाय फोसावनानै जोंनि गासैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 24 गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनखौ जोङो मावनो होदों आरो बिथांमोना जोंनि बिथोन बायदियै जोंनि जिल्लानि खुंथाय जोंनि DC सारनि मिथिनायनि गेजेरजों बिथांमोना खामानि मावबाय थादों। आं दिनै बे समावहाय बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि थिननाय लेखा जोंनि जिल्ला खुंगिरि बिथाङा लुबैनाय बायदियै जों दिनै जोंनि बर' गामि गामि हाबनानै जों दिनै सांग्रांथि जि मोनसे मेल आरो लोगोसे जि मोनसे सांग्रांथि फोसावनाय बेखौ जों खालामना होनो हादों। आं बेखायनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि गासैबो गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे मावथि बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बे समावहाय आङो खावलायगोन जोंनि रायजो राजाफोरखौबो जे सरकारा खानानै होनाय माखासे SOP दङ बेखौ जों मानिनांगोन मानोना जोंनि जिउआ बेसेन दङ। बेनिखायनो आं दिनै खावलायदों जोंनि गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोना जाहाथे गोसोबादि खामानि मावा गोसोबादि थांलाय फैलाय खालामा
सरकारा जि मोनसे खानानै होदों नेमखान्थि बेखौ जाहाथे नोंथांमोना मानिनानै सोलियो जोङो बेबायदिनो बे साननैसो आवगायनांगोन। बेजों लोगोसे जों दिनै नैबे बर' बिजोंनि जि मोनसे गोथार सान जोङो मोनसे बर' थुनलाइ आफादनि सिङाव बावैसो जालांनाय जि मोनसे लाइजामनि बाथ्रा जों बेवहाय नुनो मोनदों जे जों बयबो मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव बेखौ दानायनिफ्राय दिनैसिम 69 बोसोरसो बिनि बैसोआ बाबेनलांबाय। नाथाय जों दिनै जोबोद दुखु मोनदों जे जाय मोनसे आफादखौ जोंनि बर'फोरनि गेदेमा सुबुंफ्रा दैदेनलांबाय जेरैहाय जों बुंगोन सनाराम थाउसेन, जगत हागजेर, जोंनि जगेन्द्र कुमार बसुमतारी सारमोन बादि, बिनेश्वर ब्रह्म सारमोन बादि, बिहुराम बर' सारमोन बादि दैदेनलांबाय। जोंनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सार बादि थुनलाइगिरि बिथांमोना दैदेनलांबाय। जोंनि डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांमोना दैदेनलांबाय। जोंनि गबिन्द बसुमतारी बिथांमोना दैदेनलांबाय। नाथाय जों दिनैनि सानाव मोनसे बाथ्राखौ जों दिनै बुंगोन जे बै समाव जोंनि बर' थुनलाइ आफादा हारिफोरनि गेजेराव माहारिफोरनि गेजेराव बर' हारिनि मोनसे आंगो आफाद हिसाबै बियो गनायजादों, सानजादों आरो बियो खामानि मावबोदों। नाथाय जोङो मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि मोनथाम समनि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मानिजाथाव मुस्रि मोननै थाम लेङाइ आफादगिरि निमाहा हो बिथाङा दाख्लै बावै मोनसे लाइजाम बिथाङा बेवहाय ओरैबायदि होदों जे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबिसिन लाइजाम बमा सेथि, नैथि आरो थामथि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनिसिम उदां लाइजाम। बिथाङा बे लाइजामनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों आथिखाल बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारनि सायाव आरो बिसेसके बियो आफादनि सिङाव जि मोनसे रांखावरिनि बाथ्रा बेवहाय गोबाङै बेरखांदों। दा बियो जोंखौ दिनै ओरैबायदि खालामदों जे जोङो जोंनि जि मोनसे जिल्लानि आफाद, जोंनि जि मोनसे गुदि आफाद, जोंनि मावथि बिथांमोना ओरैबायदि जोंखौ बाथ्रा बुंदों जे बिथांमोनखौ नुब्लानो मिनियो। जोंनि गुदि थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना जेब्लानाखि मिथिसार बिलाइखौ रानदों अब्ला मानसिफ्रा मिनिदों जाहैबाय जे नोंसोरनि थुनलाइ आफादा मा जादों, नोंसोरनि थुनलाइ आफादनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दं। दा बेखौ जोङो गोबां दुखु मोनदों। आं दहायनो बुंखादों जाय समाव जोंनि गेदेमा बै समनि थुनलाइगिरि बिथांमोना आफादगिरि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबाय बै समाव जों गावखौनो देरगानाय मोनोमोन जे जोङो थुनलाइ आफादनि साफा साफा मावथि, साफा साफा बिबानगिरि। नाथाय दिनैनि सानाव जोंनि नैबेफोर बाथ्राया जोंखौ जोबोद दुखु होदों, जोंखौ दिनै साननो गोनां जादों आसलथे थुनलाइ आफादनि सिङाव मा जादों। जोंनि मानिजाथाव कमलाकान्त मोसाहारि बिथाङा जि मोनसे लाइजाम बहाय बिथाङा गांथाम सेथि, नैथि आरो थामथि आं गासैबो बाथ्राखौ बहाय बुंनो लुबैयाखै। बिनि सिंनि बाथ्राखौ जुदि बुंनांगौबाथ' गोबां बाथ्रा थागोन, नाथाय बेखौ जों बुंनो लुबैयाखै। बेवहाय गोबां माने रांखावरिनि बेले बेजे बिसेसकै आफादगिरि बिथाङा मिथिना मिथिया नाथाय गाहाय नेहाथारि बिथाङा हारसिङैनो माखासे खामानिखौ मावनाय बेफोर बाथ्राया बेवहाय बेरखांदों। जों दिनै मिथिनानै दुखु मोनदों जे आथिखालनि जि मोनसे बर' थुनलाइ आफादनि मिरुनि मावफुं आफाद बेवहाय खुनु मोनसे आब्रुथि गैयालासिनो गाहाय नेहाथारि हारसिं खामानि मावनायनि बाथ्राया सिखांबाय थादों। बियो दिनै मानो बिदि जानो मोनदों? आफादगिरिया जों लुबैदों जे आफादगिरि बिथाङा जुदि मिथियोब्ला सासे गाहाय नेहाथारिनो मानो इसेबां उदांस्रि होदों। जोङो दिनै मोननैसो बाथ्राखौ आं रायखांगोन जिहेथु जोङो थुनलाइ आफादखौ मोजां मोनो। जों दिनै जि बाथ्राखौ बुंदों बे बुंनायनि आन्दोआवनो जोङो हारिनि माहारियारि आफाद थुनलाइ आफादखौ जों मोजां मोनो आरो बे थुनलाइ आफादखौ आफाद हिसाबै लाखिनांगौनि दायित्वआ जायफोर बर' फिसाया थुनलाइ आफादखौ मोजां मोनो दिनै बिसोरनि मोनसे दायित्व जानानै फैदों। जों दिनै बुंनांगोन जोंनि आफादखौ जोङो सोरबा साफा सानै मानसिनि आखाइयाव हगारनानै जों बेखौ आब्रुथि गैयै जों जानायखौ जों लुबैयाखै। बेखायनो जों दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जि जाबाय थादों, जि बाथ्रा ओंखारबाय थादों बेयो जोंनि थाखाय मोजां नङा। जोंनि हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारिखौ दानायनि बेलायाव बेफोर जोंनि थाखाय खहा खालामगोन। बे बाथ्राखौ जों दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा स्पष्ट बुंगोन। आरो बेनिखायनो आफादगिरि बिथाङा
जुदि मिथियाखैबा जोंनि मानिजाथाव मोनसे समनि गाहाय नेहाथारि श्री कमलाकान्त मसाहारिया जि मोनसे लाइजाम बिथाङा गांथाम हगारदों बेखौ लानानै बिथाङा मोनसे सावरायनायनि मोनसे खाबुखौ बिथाङा लानांगौ जे बियो मा जामारदों। जों दिनै मिथिगौ मोननैसो बाथ्राखौ आं दिनै बुंगोन जे सनवाल कसारिफोरनो बर' राव फोरोंनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ बै समावहाय 57 लाख रां हरदोंमोन। नाथाय जों मिथिनायाव सनवाल कसारिफोरखौ बर' राव फोरोंनाय जायाखिसै बरन्स बे राङाबो दिनै गैलिया। 2020 मायथाइनि जि मोनसे कभिडनि सम बे समावबो जोङो बेवहाय एसे नुनो मोन्दों जे गासै 40 लाखसो बड' साहित्य सभानि एकाउन्टआव बे राङा हाबदों। नाथाय जों दिनै मिथिदों जे माखासे प्रेसफ्राव दिनै फैसा मोननो गोनां दङ। आं दिनै उदालगुरिनि मोनसे प्रेसनि मुंखौ बुङा, नाथाय आं दिनै बुंगोन जे उदालगुरियाव गंसे प्रेसआव गासै 11 लाख रां होनो गोनां जोंनो बिथाङा मैया मिथिहोदों। दा इसेबां रां होनो थानायनि जाहोना मा? फारसेथिं फैसाया लाख लाख हाबदों, फारसेथिं लाख लाख फैसा होनो गोनां दङ। बेफोरनि आन्दोआव मा दङ? मा सोलिदों बर' थुनलाइ आफादनि सिङाव? जों दिनै बेखौ सासे बर' फिसा हिसाबै जों दिनै सोंदों, जों दिनै बुंदों जे बेफोर मोनसे बेले बेजेया जोबनांगौ। जों बेखौ बेबायदि बेले बेजेखौ जोङो थानायखौ लुबैयाखै। बेजों लोगोसेनो जों दिनै बुंगोन जे बर' थुनलाइ आफादा आसलते गावनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बेखौ लानानै गोदोनिफ्रायनो मावबाय थादों। आरो बेबायदि मावनायनिखायसो जोंनि बर' हारिनि मोनसे आंगोनिबो आंगो आफाद बर' थुनलाइ आफादा जानो हादों। नाथाय जों मालाबा समाव नुनो मोनो जे आथिखालनि जि मोनसे आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना माखासे बाथ्राखौ जेखौ बुंनाङा जेखौ मावनाङा बेखौ जों बुंनायखौ नुनो मोन्दों। बेफोर बाथ्राया जोंखौ दुखु होदों। गाहायै जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जाबाय, बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो बिथांमोना सानसेबो बे एकर्डखौ बरायाखिसै। लोगोसे बरायनायनि बाथ्रायाथ' गोजानाव दोन, बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबाय जे बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होननाय बाथ्राया बे जोंखौ बयखौबो सोमोनांहोदों, जों बयखौबो गोमोनांहोदों। मानोना रिभिउखौ सोर खालामो? रिभिउखौ खालामगोन जायफोरनाखि गोरोबथा खालामग्रा, जायफोरनाखि सुक्तिखारि बिथांमोनासो बे रिभिउखौ खालामनो हायो। बेनिखायनो जों दिनै सानदों जे बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे मान मर्यादा रायजो राजाफोरनि गोसो गोरबोनिफ्राय जेनै बे बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे मासि, जि मोनसे जायगा, बेफोरो एसेबाबो दोरोदनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों दिनै बुंगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जे बे बेलायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे जायफोरनाखि मिरु मावफुं आफादाव दङ बिथांमोना थाबैनो सावरायनानै मोनसे मोजां राहा लानांगौ। आरो जों दिनै बुंगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय हायोब्ला बिथांमोना मोनसे जर'खा थान्दै मेल, जेब्लानाखि कर'ना भाइरासआ जोबगोन बे जर'खा थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोना बेखौ गासैबो सावरायनायनि खाबुखौ लानांगौ। नङाब्ला बर' हारिनि जि मोनसे गोदबोरि सिङाव थानाय मोनसे आफाद बर' थुनलाइ आफाद, बिनि मान मर्यादाया खिन्थु जोबोद गाहायाव थांगासिनो दङ। जाय मानसिफ्रा बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोनो, जाय मानसिफ्रा बर' हारिखौ मोजां मोनो, जाय मानसिफ्रा जोंनि हारिनि राव थुनलाइखौ मोजां मोनो, दिनै बिसोरनि थाखाय जोबोद साननो गोनां जादों। बेनिखायनो जोंनिफ्राय जोबोद गोथोङैनो जों खावलायदों जे आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा गोख्रों मोनसे राहा लानानै बे जेसेबांनाखि बाथ्रा बेरखांदों ओंखारदों बेफोरनि सायाव बिथाङा एसे नोजोर हो आरो जोंनि आथिखालनि जे मोनसे क्राइसिस होननानै आं बुंगोन, बै क्राइसिसखौ होखारनायनि मोनसे राहा बिथांनि रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम आं साबायखर थाबाय। दा आङो एसेयावबो जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बोसोनगिरि बिथां आदा निलकान्त गयारिया जाबायदि बाथ्राखौ नोंथांनो फोरमायबाय, बे जथेस्थ' जोंनि थाखाय मोनसे आबेगिक जाना दं। बेराफारसेथिं जों बुङाब्लाबो जाया बेबायदि अबस्था जानानै दङ। मानो होनब्ला दानि दिनाव जिथु ससियेल मिडिया जाखिनि भाइरेल जाबाय थादों, बे बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां असैथो दासिमबो जोंनि जिल्लानो जेबो क्लियारफिकेसन होआखै। बे समाव जोङो जिल्लानि सिङाव थानाय माखासे गुदि थुनलाइ आफादफोरनि नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि बिथांमोनाबो गोबां खस्थ' मोनदों।
आरो रायजो राजाजों माने सोंनाय फिननायाव मुखामुखि जानांदों, जेबो गरन्थ लानो हायाखै, फिननोबो हायाखै। दा बिनिखायनो आंबो खावलायदों बिथांजों लोगोसेनो मोनसे मिरु आफादा स्पष्टीकरण होनो हानाय बायदि मोनसे राहा लामाखौ लानांगौ। आंबो बे समाव खावलायगोन, मानोना मिरुनि आफादगिरि बिथांखौ जे थाबैनो माखासे बे जाखिनि जाबाय थादों बेफोर जिथु बमा लाइजामनि बमा बेफोर जिथु ओंखारदों, रांखावरिनि बेलायावबो गोबां बेले बेजे बेबायदि बाथ्राखौ बेरखांदों, बेफोरखौ जोङो थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो रायजो राजा नङाब्लाबो जोंनि माखासे मावथि, जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे आफादगिरि नेहाथारि प्राइमारिनि बिथांमोनखौ जोङो बुंहरनो हानाय बायदि, फोरमायहरनो हानाय बायदि जों राहा लामाखौ लानो हानाय बायदि बिथांमोना थिग खालामनांगौ आंबो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंहा बिदिनो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जाबाय थादों, बुङाबाबो जाया आरो बेराफारसेथिं बुंबाबो लासिंसिं, बुङाबाबो माने मोनसे दुखु नांथावना बेबायदि मोनसे रादाब जों मोनबाय थादों जे दा बावैसो जालांनाय राङापारा कलेजनि बेयाव जिथु जोंहा मावनानै थाबाय थानाय गाहाय नेहाथारि बिथांनि सायावबो जिथु ओंखारबाय थादों, बिनि सायावबो जोङो दुखु मोनदों, बेराफारसेथिं जोङो लाजिनायबो मोनदों। दा बेखौबो बिथाङा स्पष्टीकरणखौ होनांगौ। जोङो माजों बुङोब्ला बाथ्राया सैथो असैथो बेखौ जोङो स्रा खालामनो हागोन। आं खावलायदों बे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जे जोङो जिथु नियम खान्थिजों जों सोलिनांगौ, दैदेनगिरिफ्रा बे नियम खान्थिखौ लानानै सोलिनांगौ। माने बुंनो थाङोब्ला मोनसे हारिया मोनसे आफाद दङ, बे आफादनि दैदेनगिरि बिथांमोनानो जुदि मोजां आखुनि दैदेनलाङाबा, मोजां बोसोनजों दैदेनलाङाब्ला जोंनि जिल्ला आरो जोंनि गुदि आफादफ्रा गोबां माने खैफोदाव गोलैनो नागिरो। आं बेखायनो जाखिनि जोंहा बोसोनगिरि गयारि आदा बुंबाय, आं बेखौ बुंदेरखानानै होबाय, जाहाथे जोंहा गाहाय नेहाथारिनि सायाव मोनसे एलिगेसन फैबाय थादों, बेयो दासिमबो रोखा जायाखै। आं बे बेलायावहाय बिथांखौ खावलायगोन जे बिथाङा बे समाव जोंनो फोरमायहरनांगौ जे बेसेबां सैथो बेसेबां असैथो, बेखौ जों जिल्लानिफ्राय जों लुबैनाय थाबाय। आंबो दा जोबनायाव बेखौनो बुंगोन, जोंनि मिडियायाव नुजाथिनो हानाय आंजों लोगोसे जा बोसोनगिरि सानै दङ, जा भजेन चन्द्र बर' सार आरो नेहाथारि सुबुंसा मुसाहारि, आं बिथांमोनजों जयैनो जोङो बेफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो दिनै प्रेस मिडियायाव हगारनाय जाबाय। जाहाथे बियो नोंथांमोना सानना लाना जे जिल्ला आफादा बेखौ गोरोन्थि मावदों होननानै, जुदि गोरोन्थि मावदोंब्ला आङो खेमा बिगोन। थेवब्लाबो जोङो दिनै गोसोखौ माने स्रा रोखा आरो जोंनि माने खुंथायखौ रोखा खालामनो थाखाय दिनै नोंथांनिसिम जोङो बे बड'लेण्ड रादाब आरो पाब्लिक ट्रास्टनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आंबो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय।